মাটিবাৰী বা ভূমি যিমানখিনি সমস্যাৰ বিষয় আছে সেই সমস্যাৰ বিষয়বিলাকক লৈ পেলাই এখন হাই লেভেল আলোচনা চক্ৰ আমি আয়োজন কৰিছোঁ আৰু ইয়াতে ট্ৰাইবেল সংঘৰ সাধাৰণ সম্পাদক আদিত্য খাকলাৰী ডাঙৰীয়া লগতে আমাৰ হাইকোৰ্টৰ মানে সিনিয়ৰ এডভোকেট সন্মানীয় শব্দ ৰাভা ডাঙৰীয়া আৰু বিটিআৰ কাউন্সিলৰ ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টৰ সচিব আৰু লগতে আমাৰ কোকৰাঝাৰ গভৰ্ণমেণ্ট কলেজৰ প্ৰফেচাৰ বেৰলাও কে কাৰ্জি ডাঙৰীয়া আৰু আন যিখিনি সিনিয়ৰ ব্যক্তিসকল আছে আৰু অসমৰ আৰু বিটিআৰ বড়ো কছাৰী কাউন্সিল কাৰ্বি আংলং কাউন্সিলৰ বিভিন্ন জিলাৰ পৰা আমাৰ যিখিনি বিশিষ্ট আৰু সিনিয়ৰ মোষ্ট ব্যক্তিসকল আছে তেওঁলোকক আমি ইয়াতে আমন্ত্ৰণ কৰিছোঁ। বিষয়টো আমি চাৰিটা ৰাখিছোঁ। মূল বিষয়টো হ'ল যে ভূমি বা মাটি বাৰীক লৈ যি সমস্যা আৰু যিখিনি বিষয় আছে ইয়াৰ ওপৰত আমি বিতংভাৱে আমি আলোচনা কৰিছোঁ। জনজাতি বেষ্টনী আৰু আবেষ্টনী ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক অধিক সুৰক্ষিত কৰিবৰ কাৰণে কি বিষয় বা কি পদক্ষেপ আমি ল'ব পাৰোঁ আৰু ইয়াৰ ওপৰত অধিক সুৰক্ষা প্ৰদান কৰিবৰ কাৰণে আমি চৰকাৰৰ ওচৰত দাবী ৰাখিছোঁ আৰু লগতে ৰাইজৰ মাজত আমি গৈ পেলাই আমি সজাগতা অভিযান আমি চলাম। মাটি ম্যাদী মানে কৰণ কৰা বা নামজাৰি কৰা বা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰা সেই বিষয়বিলাকক লৈ পেলাই কিছু সমস্যা জটিলতা আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু এই ক্ষেত্ৰতো আমি বিতংভাৱে আজি আমি আলোচনা কৰিছোঁ। ইয়াৰ লগতে যথেষ্টখিনি ভূমি যিখিনি জনজাতি বেষ্টনী আবেষ্টনী আছে হাইকোৰ্টে নিৰ্দেশ দিয়া স্বত্তেও বা চৰকাৰে পদক্ষেপ লোৱা স্বত্তেও আজি তাৰিখলৈ এই অঞ্চলবিলাকক উচ্ছেদ অভিযান চলোৱা নাই আৰু এই বিষয়টোলৈ আমি মানে আজি আলোচনা কৰিছোঁ যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত অবৈধভাৱে যোনে বেদখল কৰি ৰাখিছে সেই বেদখলকাৰীসকলৰ ওপৰত যাতে চৰকাৰে বিশেষ ব্যৱস্থা লয় ভূমিকা লয় তাৰ কাৰণে আমি আজি আহ্বান জনাইছোঁ আৰু দাবী জনাইছোঁ। ইয়াৰ বাদেও জনজাতি লোকসকল নন ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক মানে এৰিয়াত তেওঁলোকে বসবাস কৰি আছে যিবিলাক ভূমি বেল্ট এণ্ড ব্লক নহয় সেই ভূমিবিলাকতো জনজাতি বা আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহসকল আছে। তো সেই অঞ্চলখন সুৰক্ষিত কৰাৰ কাৰণে অসম চৰকাৰে ভূমি আৰু ৰাজহ আইন অধীনত এখন নতুন আইন প্ৰণয়ন কৰি পেলাই তেওঁলোকক সুৰক্ষা প্ৰদান কৰিব লাগে। সেই দাবী আমি আজি আলোচনা চক্ৰৰ যোগেদি আমি চৰকাৰৰ ওচৰত আমি ৰাখিছোঁ। जेब्ला जोङो ट्राइबेल बेल्ट एण्ड ब्लकआव इलिगेल एनक्ल'सारफोरखौ एभिक्सन खालामनांगौ होननानै जोङो बुङो। उल्था फारसेथिङै फरेस्ट एरियायाव जोङो रायजो जानाय आरो बर' आरो ट्राइबेलानो माखासे सरकारि हायाव जुग बोसोरनिफ्राय दखल खालामनानै रायजो जाबोदों। बे हाया बिसोरनि, नाथाय बिथांमोननो सरकारि भाबै बेखौ एलटमेन्ट सेटेलमेन्ट होनाय जायाखै आरो एलटमेन्ट सेटेलमेन्ट मोनैनि थाखाय सरकारा बिथांमोनखौबो जोंनि सन अफ दा सयेल आरो इन्डिजिनियास मानसिखौबो अबैध दखलकारि बा बेदखलकारि होननानै बिथांमोना सानो आरो बेबायदियैनो माखासे ओनसोलावबो ट्राइबेल मानसिनि सायाव एभिक्सना जाबोदों आरो बे जायोब्लानो जोंनि मानसिफोरनि सायाव उल्था रिएक्सन जायो। दा बेखायनो जोङो स्पष्ट भाबै सरकारखौ बुंदों फरेस्ट एरियायाव थानाय जेसेबां जोंनि माने ट्राइबेल आरो बर' सुबुंफोर दङ फार्स्ट बिथांमोननो फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेन बायदियै अधिकार होनांगौ आरो हानि अधिकारखौ मोननांगौ। आरो 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे खासलेण्ड ग्रेजिंलेण्ड वाटार बडी सरकारि हा जुग बोसोर जेराव ट्राइबेल आरो बर'फ्रा रायजो जानानै दङ बे हाखौ सरकारा सेटेलमेन्ट आरो एलटमेन्ट होनांगौ। बेयाव उच्चेद खालामनाय एभिक्सन खालामनायनि कुनु सरकारनियाव राइट गैया आरो फरेस्ट राइट एक्टआव आयेन बायदियै हा होनाय आरो सरकारि हायाव जाय बर' आरो ट्राइबेलफ्रा जुग बोसोर रायजो जानानै दङ बिथांमोननो अधिकार होनायनि उनावसो सरकारा उननि माने समाव माखासे स्टेपखौ माने माबायदि लायो बे बिथांमोननि बाथ्रा। किन्तु जोंनि फार्स्ट आरो फरमस्ट आपिला जाबाय फरेस्ट राइट एक्ट बायदियै हानि सट्ट होनांगौ फरेस्ट सट्ट आरो सरकारि हायाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो हानि अधिकारखौ होनांगौ। बेयाव कुनु एभिक्सननि बाथ्रा फैया। एभिक्सननि जोंनि दाबिया बेल' जे ट्राइबेल बेल्ट एण्ड ब्लकआव जायफ्रा अबैध भाबै बेदखल खालामनानै दङ 4 लाखआनो जा 10 लाखआनो जा 20 लाखआनो जा बिथांमोननि सायाव स्पेशल मोनसे इनिशिएटिभ पेकेजनि गेजेरजों एभिक्सन ड्राइभआ गोख्रैनो जानांगौ बे जोंनि दाबि। जे सामथाइबारियाव दङ क'क्राझारावनो खोला सानजा सोनाब खोला फारसे दङ बेफोर बेन्चनि सायाव मा बुङो? बिटिआर 6 सिडुलनि सिङांनि बाथ्रायानो जा बा आसामनि गुबुन जिल्लानि बाथ्रायानो जा बेल्ट एण्ड ब्लकआव एनक्ल'समेन्टआ दङ
आरो हिउज एनक्रोचमेन्ट जानायनि थाखायनो पिआइएल होनाय जादों आरो बेयाव प्रद्युत बरा जरहाटनि सासे बेक्तिया पिआइएल होदों गुबुन गुबुन समाव बिटिआर ओनसोल बिटिसि ओनसोलनिफ्रायबो पिआइएल होनाय जादों आरो बे पिआइएलआव नि माने भार्डिक्ट हिसाबै गुवाहाटी हाइकर्टआ स्ट्रंलि बे इलिगेल एनक्रोचारफोरखौ एभिक्सन खालामनायनि बाथ्राखौ बुंदों आरो एभिक्सन खालामनायनि जि दायित्व रेसपन्सिबिलिटिया जाबाय आसाम सरकारनि डिसि आरो ल एन्ड अर्डार हिसाबै एसपि माने पुलिस प्रशासन आरो सिभिल एडमिनिस्ट्रेशना जइन्ट इनिशिएटिभआव जि एरियायाव इलिगेल एनक्रोचमेन्ट जादों बे एरियाखौ एभिक्सन खालामनायनि बिथांमोननियाव रेसपन्सिबिलिटि दङ बिबान दङ दा बे खामानिखौ आसाम सरकारा मावफुंनानै होनांगौ न डाउट बिटिआर ओनसोलनि एडमिनिस्ट्रेशना काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेशना दानि बा सिगांनि जिखिनि सरकार दङमोन बे सरकारनियाव दङब्लाबो बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया फुल ल एन्ड अर्डार आरो सिभिल एडमिनिस्ट्रेशना जिहेतु आसाम सरकारनि आखायाव दङ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै बिटिआर काउन्सिला आसाम सरकारखौ नारसिननो हायो जोंनि मिथिनायाव जोंनि बुजिनायाव काउन्सिलनि फारसेनिफ्राय आसाम सरकारखौ माखासे समाव माने पार्सु खालामनाय जादों बे मेटारफोरखौ लानानै दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसाम सरकारखौ जों दाबि दैखांदों सिसिट'आनि मिटिङाव ट्राइबेल संघनि मिटिङावबो दाबि दैखांदों दा बेखायनो जों खावलायगोन गुरुखुथियाव जेरै बरसलायाव आसामनि गुबुन गुबुन पार्टआव जेरैबायदि एभिक्सन जादों दा बेखायनो बेलेन्ड ब्लकआव एनक्रोच जानाय सुबुंफोरखौ आसाम सरकारा सिभिल एडमिनिस्ट्रेशन आरो पुलिस प्रशासननि मददजों आरो काउन्सिलनि मददजों एभिक्सन खालामनांगौ होननानै जों दाबि दैखाङो आरो बर' पिस एकर्डआव लिरनाय दङ बे बाथ्राया दा जोंनि मानसिफोरा गोबाङा बे खोथाखौ लानानै उल्था बुजिदों जों बुंदों जे जोंनियाव जिखिनि वाटार बडिज दङ जलाखय दङ खासलेण्ड ग्रेजिंलेण्ड दङ बेखौ प्रटेक्सन होनांगौ जोंनि ट्राइबेल आरो इन्डिजिनियास मानसिनियाव थानायखौ बिसोरनो अधिकार होनांगौ बे हाखौ बे बेंनानै दखल खालामनानै दोननाय हाखौ अधिकार होनांगौ आरो इलिगेल एनक्रोचारफोरा दैमानि आगदा आगसि जुदि हाबफैजोब्बायब्ला भुटान हाजोसिम गाखोबायब्ला अरुणाचल हाजोसिम गाखोबायब्ला बा गोबां ओनसोलनि ट्राइबेलनि दखलाव थानाय बे जलाखय वाटार बडिज खासलेण्ड ग्रेजिंलेण्डखौ जुदि इलिगेलि अकुपाय खालायदोंबा बेखौ एभिक्सन खालामनांगौ होननानैसो जों बुंदों बिनि सायाव एक्सन लानांगौ जोङो जेराव दखल खालामनानै दङ बिनि अधिकारखौ जोंनो होनांगौ आरो बेखौ जोङो बेंनानै जुग जुगनिफ्रायनो दोनबोदों खिन्थु जोंनि माखासे बेक्तिफोरा बेखौ उल्थायै बुजिनानै जे बेखौ प्रटेक्सन बिनायखायनो सरकारा उच्चेद खालामनो नागिरदों बेबायदि मोनसे प्रेजेन्टेसन होदों बियो गोरोन्थि आरो बे नंखाय दा बेखायनो बरबारिनि इन्सिडेन्ट बा नलपारानि इन्सिडेन्ट बिनि सायाव जों स्ट्रंलि अबजेक्सन होदों आरो बे मानसिफोरखौ रिसेटल खालामनांगौ कम्पेनसेसन होनांगौ बे बाथ्राखौबो जों बुंदों आरो बे हा हुआ खोब सिरियास आरो क्रुसियेल भाइटेल मेटार आरो बिनि सायाव जों गोलावै गुवारै आरो ग्रासरुट लेभेलाव जोङो डिसकास खालामनांगोन रायजो राजाया हा अधिकार मोननायनिफ्राय मा मा बिथिङाव बन्चित जादों मा सरकारि मेयर पेजआव बिथांमोना खालामना लानो हायाखै आरो मा जेंनायाव गोलैदों बिनि थाखाय जोङो पाब्लिक लेभेलाव एवारनेस आरो हियारिं आरो इन्टारेक्सन जों सेसन खुंगोन सरकारि लेभेलाव काउन्सिलनि बिटिआर सिक्स सिडुल काउन्सिलनि चिफ प्रमद बर' बिथांजों सावरायनांगौ तुलिराम रंहां कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ बिथांजों सावरायनांगौ आसामनि चिफ मिनिस्टार लेभेलाव बा लेन्ड रेभिनिउ नि मिनिस्टारनि बेलायाव जि सावरायनांगौ बे बिथिंखौ जोङो सिसिटु आरो एबसुआ जोङो लांगोन आरो गुबुन मोनसे बिथिङा जाबाय जे डिलिमिटेसन कमिसन जि माने डिलिमिटेसन एक्ट पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लिया डिलिमिटेसन जायाखै बे 50 बोसोर जाबाय आसाम अरुणाचल मेघालय आसाम अरुणाचल मणिपुर आरो नागालेण्डआ थालांदों ल एन्ड अर्डार सिटुएसनाव 2002 नि एक्ट बायदियै 2008 आव बेखौ गोबां भारतनि स्टेटफोराव जालांबाय मोनब्रै स्टेटआव थालांदों आरो बे बिथिङाव सिक्स सिडुल प्लेन क'क्राझार समस्तिया 100% रिजार्भेसन इनटेक थानांगौ जोङो इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो जोङो मेम'रेन्डाम होदों आरो 2001 नि सेन्सासनि आधाराव बे डिलिमिटेसना जानांगौ कार्बि आंलंआव डिफु समस्तिया एसटि जायोब्ला माने सिक्स सिडुल हिल्सआव सिक्स सिडुल प्लेन्सआव जोंनि रिजार्भेसना इनटेक थानांगौ बेयाव जों कुनु कम्प्रमाइज गैया बे बाथ्राखौ जोङो बुंदों आरो डिलिमिटेसन जायोब्ला बिटिआर काउन्सिलनि सिङाव जोंनि पार्लियामेन्टनि समस्तिया फैगोन आरो एडिसनेलि थांनाय समनि एसेसमेन्ट बायदिब्ला एनालाइस बायदिब्ला उदालगुरि मोनसे जोङो समस्ति पार्लियामेन्ट जोङो मोनदेरगोन बे जोंनि थाखाय बेनिफिट आरो फारसेथिं
जोंनि जे सरबक बर्मा आरो जिखिनि समस्ति 6 सिडिउलनि बाहेरायाव दङ बे 6 सिडिउलनि बाहेरायाव थानाय समस्तिफोरनि सिङाव 3.5 लाखसो भटारा क'क्राझार समस्तियाव हाबो आरो बेखौ दानख'नानै हरोब्ला अट'मेटिकेलि माने जोंनि टेरिटरिनि आन्दाराव बे समस्तिया माने फुल फ्लेजेड जागोन आरो बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोङो रायजो राजानिफ्राय अपिनियन लादों बिनि सायाव जोङो मा मावनो हायो मा मावनो हाया आरो मावनो थांनायाव जाहाथे जेबो जेंना नुजाया आरो रिजार्भेशना कुनु कारनाव जाहाथे माने डाइल्युट जाया बे बाथ्राखौ जों नोजोर होदों बिटिआर नि समस्तिखौ 60टा बारायनांगौ बाउन्डारि एक्सटेनसननि उनाव बर' कसारि काउन्सिलनि समस्तिया 36टा जानांगौ बिनि सायावबो गोबां हाबाफारि मावनो गोनां दङ बिनि थाखायबो जों बयनिफ्रायबो अपिनियन लादों दा बेखायनो पजिटिभ मोनसे डायनेमिक पलिसि आरो स्ट्रेटेजिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि जोंनि प्रिलिमिनारि जि डिसकासन बेखौ जोङो लादों गोबां व्यक्तिनिफ्राय गोबां एक्सपिरियेन्स मानसिफोरनिफ्राय जोङो माखासे अपिनियन आरो साजेसनखौ जों लाबावगोन आरो बिनि सायाव जोंहा साननो गोनां मावनो गोनां गोबां बिथिं दङ होननानै जों सानो